लोगोफोर नाइट भिडिअ गाइसमोन थाबायगासिनो नै गैला जोङो दिनै अबस्था खालि जाबाय आंखौथ' बुरै माबा 70 बोसोर बैसोनि ओह माय गॉड मेरा नागा फ्रेंड है ये नागालैंड वाला से आया किधर से आया नागालैंड पे मैं आसाम हूँ वो भी आसाम का वो बिहार का और कनाडा पे क्या बोलेगा कर्नाटका पे एक दार्जिलिंग का है और रामरो है दार्जिलिंग का और बिंगलाई है मैं बिहार का हूँ किधर है बिहार का आदमी जरा पहचान है हाँ देखो नुबाय जों बिसिबां गैयिनि जायगायाव हरथ्रि सानथ्रि खामानि मावनानै ज' फैनांबाय थाबायबावबाय जोंबो हेना देंलाय जों थाबायनांबायसो ना हरनि डिउटि फैसाया मोनबाय नोंनि आद्राया फैसाया मोनबाखसै दिं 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 मोसालांनांगौ आं खिथुखाबायलै हगारनोसै आं लागाव नै ज' ज'ल' थाबायखायो जों फाइनालि डाइरेक्ट नायलां जोंखौ लामायाव गाज्रि सन्देह साननो हागौ बेनिखायनो जोङो भिडिअ'सो लाखाबाय नै खाओ ना छुआ ओ माय गॉड मार गया ना आओ ना जल्दी आओ ना आसाम कुत्ता कुत्ता किधर किधर इधर आओ मेरा भाई हो मेरा भाई मैं भाई हूँ नहीं आपको नहीं बोला ओ लड़का को बोला मैं छोटा को छोटा इधर आओ हो गया फिर फाइनली सुनो ना यार मैं कुछ बोलेगा कौन आएगा अभी कुछ है मसला दासो जोंखौ गारिजों लांगासिनो खाबु जानायखाय ज' ज' थाबायबोजोबनायखाय लाङो फैबायनो लोगोफोर फाइनालि भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै लोगोफोर मोजां मोनदोंला थिंथं थिंथं थुलाबायना होदोलाय दो दिन का बात नहीं है कोई है क्या फैबाय नै जोंखौ लांनो चिल्लो फाइनली गाखोनोसै टन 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 टननो सर फाइडल फाइडल आया ना ओपन आं खालामाखै ओपन हो गया अभी दाना जोङो फाइनली गाखोनोसै आओ ना यार जल्दी जल्दी स्कूटी मेरा नाम है ना सर आज पानी बहुत खुश हो गया गिबियावनो बयनिसिमबो निमाहा बिग्रोनाय थाबाय भिडिअखौ फोलावदेरनायनि थाखाय फाइनालि जोङो फैनानै सानैखौ ओरै दोनफैबाय ओंखारबाय एसे दानला दुनला होनाय जाबाय लोगोफोर भिडिअखौ बांद्राय गोलावबाबो नोंसोरनो नायनो मोजां मोननाय नङा स' लोगोफोर दायो सानैया ओंखारबाय बेनिफ्राय जोङो दायो साब्रै थांसिगोन साब्रैयाव हौवाफोर सानैखौ आरो गालांबावगोन लास्ट टाइम जों थांगोन फाइनालि खारफिनसिगोन सामा लाजिदों हनै फाइनालि नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ अननानै शेयार खालामना हो लोगोफोर नोंथांमोनखौ आसा खालामो सापर्ट खालामगोन होननानै फाइनालि जों दावखोबाय लोगोफोर आरो नैबे बुहुत थाबायग्रा लामाजों फैबाय जोङो स' नोंथांमोना नुखाबाय लोगोफोर थाङै थाङै थांगासिनो जोङो रुम फारसे रुम मोनहैबाय दे दुगैयै लोबै उन्दुनोसै माने टाइम अभार जालायदों आरो खामानिया बेबायदिनो जागासिनो दं खामानिसो सोलायनो गोसो जाबाय बेबायदि खामानि मावबाय थानाङायखायनो फाइनालि ओरै फैबाय जोङो नै जुजों हाबफैबाय जु मोनफैबाय लोगोफोर बेनिफ्राय नै ओरैहाय बाजार जायोमोन दाथ' हरनि सम बन्द जाजोब्बाय फाइनालि जोङो दायो रुम मोनफैबाय बेंलायमोननि बेंलायमोन ओंखारनानै थालांसिगोन बेनिफ्राय जोंनि रुम फारसे थांसिगोन बिथांमोना थालांबाय जों थांसिगोन लोगोफोर नायलांबाय थादो जोंनाबो ससेयावनो लोगोफोर बिसिनिफ्राय बाय बाय थांबाय लोगोफोर थाबोबाय फाइनालि जोंनि रुम मोनफैबावबाय लोगोफोर
दायो जोंबो थांसिगोन सारखौ बिदाय लानानै फाइनालि नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौबो ससेल' खालामखादों माने हरनि स' मा खालामगोन साननानै भिडिअ ससे लाबोबाय लोगोफोर आसा खालामो लाइक कमेन्ट शेयार खालाम अननानैहाय मोजां मोनो नोंथांमोना रूम फारसे फैबाय देखो किधर भी फाइनालि लोगोफोर मोनफैबाय हामख्रं जलायबाय नै खामानि मावसोनानै हे ना इतना सारा है इतना काम करके कितना देखो फेस कैसा हो गया है ना कितना ड्यूटी हो गया 12 भी ज्यादा हो गया ना कितना बाजी पे गया मिला किधर की रखा है रे देखो ना यार किधर भी ढूंढ रहा हो साबी मोनासै लोगोफोर फाइनाली रूमनि साबि नागिरबाय मिला ठीक है चलो आओ जल्दी आरो फाइनालि मोनफैबाय नै थांसिगोन जोङो ब्लड हाबनोसै ओपन करो 12 वाला से ठीक है कौन सा बड़ा वाला 12 वाला कौन सा देखो ओ है ये ठीक है ओपन करो यार क्रॉप होबाय सोबाय बुकबाय लागावबाय मालूम हो और वन ठीक है लोगोफोर खोमसि थांनोसैलाय आरो लोगोफोर दिनैनि नाइट भिडिअआ बेनोसै गाबोन मोनसे भिडिअ लोगो मोनबावगोन लोगोफोर बाय सनाफोर